जाखांना आरो मा नायबावखो नोंसोरो जाखांना नायबावदोंसै नै बे कफिनि बार्थडे केक बिराद मोजां मोजां फैदो जाखांबाय थांनोसै नै जोंहा चिकेन बार्गार जायोनो नै सासे इथिं दङ जि जोमलायबावदोंसो मानसिफ्रा गोजांदों मानसिफ्रा माला मोनजागोन जागासिनो आरो रिभलिउसन चिकेन बार्गार बेसेबां प्राइस नायदो चिकेन बार्गारा 70 पनीर बार्गार 70 90 पनीर पिज्जासो बे पिज्जा पनीर बार्गार चिकेन बार्गार 70 जाथ'वाखै बानायनो अर्डार होदों दा मानसि गोथै सावग्रालै